हाय फ्रेंड्स, आं सिगाङावनो बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि अनजालि मिक्स क्रिएशनाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आरो बरायहरनायजों लोगोसे आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबावनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय था। आं दिनै बोराया बन्द मोननायखाय बेरायनो थांनो नागिरदों। बे बेरायनो थांनायाव आं मोनसे मोसानाय लाबोगोन। बे मोसानाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। होनबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै ओंखारबाय थांनो। गौरां दालां, क'क्राझारनि गौरां दालां बेयो दैबानानि दैया गिदिर जादों नालाय, ओरैबाबो दैया गिदिर आरो बेयो बेखौ बारबानो मोनबाय आं थांनो नागिरनाय जायगाया। जायगाखौ एसे देखायनोसै नोंसोरनोबो। आं मोसानोसै। आङो लकेसनखौ बेयावनो मोजां मोनबाय, ओंखायनो आं बेयाव मोसानोसै। मोसानायनि सिगां नोंथांमोननो खोन्थाग्रोनाय जाबाय। नै आंना फिसालाया, नै ओमफ्राय बोराया होनबा
आं मोसानोसै दे।
लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थेंक इउ